ग्राम मोनसे दंमोन नै एसे खामफै माबानो जानो गिनांगौलै नै पाइपखौ एसे बोथ्रोदना होबाय रोहो रोहो खामगासिनो बाव नै एस बरबाद जाजोब्बाय नै गुड मर्निं एवरीवन वेलकाम बैक टू द चैनल दिस इज दैमु ए भिडिअ क्रिएटर लोगोफोर नोंथांमोनाथ' ससे भिडिअ नायनानै मिथिखाबायानो ओमफ्राय बे मैया हरनि जाथाय आरोना हरनि 9:30सोआव जादोंमोन एस बरबाद जाजोब्बाय नै बागानाबो गाज्रि जाबावगोन ना हाब जोंबाय थागोन बे फुलमोन न'आ 50 कुइन्टेलसो थांगौमोनदां गासै मथा मथि 20-25 लाखसोनि माबा दंमोन आरो बेहाय 25-30 लाखसोनि माबा नस्थ' जाबाय बागानाव फैबावबाय नै बागानाव खामलांजोबबा ओइ नै बे दंफां खामबावगोन ना बेयो दंफां जाबनानै दोननायाव नै खाथियाव थांनाया थांनो हाया नै खाथियाव आयौ मोनायाव मुग्रुं मुसि जोङो सिखारना फैबाय आरोना आदैया फन खालामनानै मिथिस्लाबासै स्मक हाउस नालाय माबा होबाय थादोंमोन उखुन्दै दुमबाय थादोंमोन बोरैबा गांसे खामब्रबबाय गांसे खामनानै गासिबो खालामजोब्बाय आरोना दामोल दंमोन बेहाय एखे बोसोरसेनि माल सासेनिल' माल नङामोन बेयाव आदैमोन सानैनि दंमोन आंनि दंमोन 50 कुइन्टेलनि बारा सेस ओइ खारनाव फैगोन नै बेरनो हागौलै आदै बियो बारासो जोंगासिनो रोहो रोहो खामगासिनो बाव नै नै एसेसो खामजानो गिनांगौलै आदै बागानथिंबो ग्राम मोनसे दंमोन नै एसे खामफै माबानो जानो गिनांगौलै नै पाइपखौ एसे बोथ्रोदना होबाय जोंगासिनोसो रोहो रोहो अरा आदैया बोखारफैदोंमोन जोंबो मोनफैस्लाबासै बेयाव नै दुंग्राफोर गारलाबायनो दं दा बेयावथ' माबा दंमोनदां गस्ला दंमोनदां बैनायनि थायोमोन ना दा लांजोब्बाय लेखाबो दंमोन ना ए खामफाजोब्बाय बे मोजां माबा दंबा डकुमेन्टसफोर दंबा खामगासिनो रोहो रोहो खामगासिनो 50 कुइन्टेल जागौमोन बेयाव 50 कुइन्टेल बारनोसो हागौमोन गासै एस बरबाद बासायनो हाला दायो मेचिनखौ बासायनो हाबानो जाबाय नै ओइ दान्दाजों एरबावब्रा एसे ओइ गोलैसिनगोनलै आदै माबाया
बै बाथामा गोलै जानो गिनांगौ गोजौनिया गोलैगोन आदै दासिमबो खामखांजोबाखै नै लबारा बेयाव सेस जाबखो लबार दंजोबोमोन स्मक होनानै जाबनानै दोनबायमोन आरोना फाननो होननानै दाम नेगासिनो दंमोन मा होनबावनो आरोना 50-60 कुइन्टेलसो थांगौमोन आंबो बारा आन्दाज मोनाखै नालाय बेसेबां दङ हाग्राफ्रासो दा आदैमोननि बागानखौ बेलेग लानायखौ मोनगौमैमोन हायोमोन न'आबो बरबाद जाजोब्बाय स्मक हाउसाव अर होनानै दोनबाय थादोंमोन नालाय बिदिनो राबार सिटआबो बिराद बुरजा जाबायमोन ओमफ्राय दाम नेबाय थाथ'दोंमोन आरो फानथ'वा होननानै दोनबाय थादोंमोन दासिमबो दंबाय थाबावो अरा नोंथांमोना नायनो हागोन नै मैया हरनिफ्रायनो जोंबाय थानाय हरनि 12टा 12:30सोआवसो थांदों जोङो खामखाजोब्बाय नालाय फायार ब्रिगेड लेंहरब्लाबो जेबो खामानि जानाय नङा होननानै लेंहरनाय जायासै जोङो मोनायाव माने मम बायदि खामो आरोना ममनिफ्राय बांसिन स्पिडसिन खामो बे राबारनि अरा खामगासिनो दाबो सिङाव बिराद रोजा दंबावोदां ना जाबखो जाबनानै दोननाय खामगासिनो दंबावो नै दासिमबो फुल दंमोन बेहाय राबारा नै सेस नैबेबो सेस जाजोब्बाय नै साहा दंफाङाबो दाउला गिसिरबानो सिखारनानै मेगन मोदै खस्थ' खालामनायाबो सेस जाजोब्बाय मा सिमां नुदोंमोन सिमां नुनायफोराबो सेस जाजोब्बाय मा होनबावगोन आरोना लोगोफोर खुगायाव बुंनो थाखाय राव गैला आरो बेबायदि जाफेराखैमोन ना दिनैसो बेबायदि जाबाय जेनेबा फार्स्ट टाइम एबार एसे साबधान जानांसिगोन आरोना नायनो हागोन नोंथांमोना सेस खामजोब्बाय सेवहांगार जेबो थाखाया अर खामबाथाय मिथिखायो जायफोरा अर खामजादों नैबेयाव फुरा बरथिगोन वाला सेस गुगाजोब्बाय वालाथ' जेबो खामानि होखाला बियो जेनथेन नैबेखौबा आइसाला गाजोला उस सेसलै जेनथेन नैखौ राबार नैबे कापखौल' बासायनो हादों ओमफ्राय नैबेयो रुलार मेचिन नैबे ग्रिप रुलार ओमफ्राय नैबे नै प्लेन रुलार साहा बागाना खामजोबनायबा गैलामोन साहा बागानाबो ओरै बिराद गिदिर नालाय राबार बागाना बेवहाय आंनिल' गैयामोन आदै सानैनिबो दंमोन मथा मथि 60 कुइन्टेलसो दंमोन आरोना राबार सिटआ माखासे स्मक हाउसाव सोनानै स्मक खालामबाय थादोंमोन ओमफ्राय माखासेखौ स्मक खालामखांनायमोन आरो स्मक खालामखांनानै बेहाय माने स्टकआव दोनदोंमोन ओमफ्राय माखासे आरो खालामबावनांगौ दंमोन गुदुं जाखायोना स्मक हाउसाव होबाथ' दामाने मोनायाव रावबो थानाय जायासै नालाय बेनिखायनो जोंनानै थाबाय आरो हरनि 9:30सोआव जादों बे घटनाया ओमफ्राय उनावसो बारा खामनानैसो न' खाथिनि मानसिफ्रा मिथिनानै खोन्थाहरबाय फनजों मानसिबो थानाय जायासै नालाय बेनो भुल जाबाय जोंना नैबे स्मक हाउस माने माबा होग्रामोन गेस टेंकियाल' बासायनो थादों ओमफ्राय लहाफ्राल' नै हाम्फेजों आंजों फुङाव सिखारनानै माबा फैयोमोन जोङो राबार हाफैयोमोन बिनि इसां खस्थ' खालामनायनि फिथाइखौ जों दिनै मोनासै आरोना सिगां समाव मोनदोंमोन एबार खिन्थु मोनासै जमा माने फाननो होननानै दोनबाय थादोंमोन माबा मोनसे सानदोंमोन नुनाय सिमांफ्रा गासिबो फैमाल जाजोब्बाय दा माथो खालामनो आयग'आवनो बेनो दंमोनदां देग्लाय बोसोराव खाफालावनो बेनो दंमोनदां देग्लाय बोसोराव बिदि नुकसान जानायनि एबार साबधान जानांसिगोन आरो नेक्स्ट टाइम आं सिगाङावबो भिडिअ बानायनानै देखायबाय थायोमोन ना न'आ सिगां माबायदिमोन दा माबायदि जाखो हरै 9टानिफ्राय जोंबाय थादों नोंनि डकुमेन्टस गैयामोन नामा बैना गारिनि आरसिफ्रा सेस थांजोबबाय मानोथो लाङालासिनो दोननांगौ नोंलाय मबाइलाव साफायनाय गैयामोन मा जाबावनांगौ दा नालाय गारिनि आरसियानो थांबावबायबा गाजोलानो हाबबाय आंनाव आथिङाव गाजोलानो हाबदों दानियाव गोथौ हाबदों नामा एसे हाबदों बारा गोथौ हाबाखै
टिटि लानांगोनलै होमबाबो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन आरोना माने 192 होखाबायमोन फाननाय जाथ'वाखैमोन एसे दामनि होननानै फाननोसै होननानै जमा खालामनानै दायो माबा खालामबाय थादोंमोन आरोना सिटखौ स्मक हाउसाव होबाय थादोंमोन नोंथांमोना साननानै नायदो 192 बाबो कुइन्टेलाव माने 19,000नि बारामोन आरोना कुइन्टेलाव 60 कुइन्टेलबा बेसेबां जाहैयो साननानै नायदो नोंथांमोना मथा मथि 13-15 लाखसो फैसा लस जाबाय आरोना सिटनि दामा नै साफाताबो रानजोब्बाय गय दंफांखौ नायदो खाथिनिया औवाला मा साइसनि जादों लांदां बिलाइ गोरान गोरान दंबावोमोन एसे जोदोबनायखायसो बोरै बागानथिं खामलाङासै साहा बागानथिं नङाबा बे लबार बागाना खामजोबनांगौबाथ' सेसमोन मम बायदि ना मम बायदि एसेयावनो खामो ट्रेयाबो एनै पापर बायदि खामजोबदों हाब माबाया दालाय खालामनाया हायाव माबायदि गोजोबनाय जाजोब्बाय मोनायावथ' खाथियावनो फैनो हाखाया जोंखादों थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन आरोना माथो होनबावनो खामजोबखाबाय दायो खामजोबनानै सेवहांगार जाजोब्बाय जिनाखि सिमां नुदोंमोन बे सिमांफ्रा फैमाल जाजोब्बाय आरोना देग्लाय बोसोरसेनिया टाइम लासिगोन न' लुफिननोबो आरो मेचिन बायदिसिना बायनोबो बहुत खस्थ' जासिगोन दायो सोलिनो